Hello guys, welcome to back SRB Dance Production. আজি shooting এটা লৈছো আপোনাৰ বাইসাগু সংগত গতিকে ইয়াৰে আমাৰ আৰ্টিস্ট বিলা আহি পাইছে অলৰেডি আহি পাইছে তো আপোনালোকক মই ইন্ট্ৰোডাকশন দি আছো গতিকে আপোনালোকে চাই থাকক ভিডিওটো শেষ হোৱালৈকে गिबियावनो SRB Productionनि प्राय नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरो मोजाङैनो खालामलांगोन होननानै आं मिजिं थिनाय थाबाय नोंथांमोना दा रेडि जाबाय जादो एबा नै आं बिथांनिसिम नोंथांमोनखौ सिनाखिखौ होनोसै बिथाङानो जाबाय अमृत बर' बिथाङानो बे बैसागु मेथाइखौ खनदों आरो दा नै बिथांमोना ओंखारगासिनो रेडि जागासिनो नोंथांमोना नायबायल' थादो आं नोंथांमोना दिन्थिगासिनो भिडिअआ जोबजासिम नोंथांमोना नायबाय थादो नै बेवहाय नैबे गसंना थानाया केमेरामेन बिथाङानो निर्मल बसुमतारी हिर'इन रिमि बर्मन मेकआप मेन हिमानि नार्जारी बिथांमोनखौबो दिन्थिनाय जाबाय आरो नै बेजा गोबां आर्टिस्ट बिथांमोना रेडि जागासिनो दासान्दि नै सिफुंखौ रेडि खालामगासिनो दा बैसागु मेथाइथ' लोगोफोर नायबाय थादो आं दिन्थिगासिनो नोंथांमोननो ड्रेस खालामगासिनो नै जोंना हिर'आ नैबेनो आरोना पिंकी ब्रह्म बिथांनि मुङा थ' नोंथां अडियन्सफोरखौ माबाफोर बुंगोन नामा नोंथाङा एसे बुंना होदो दे अडियन्सफोरखौ एसे बुंना होदो जेनेबा मारै नांदों नोङो दिनै इयाव फैनानै मोजां नांदो नायलांदो हेल्प खालामदो सापर्ट खालामदो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आच्छा आगोलाव ओरै मेथाइ बानायफेरबाय नामा नोंथाङा बिदिथ' बानायफेराखै एबार फार्स्ट टाइम थ' थिग दं वेलकाम नोंथांनि थाखाय बरायबाय जोंनि नैबे SRB डान्स प्रडाक्शनाव नोंथांखौ बरायनाय थाबाय आरो लोगोफोर नै बेवहाय दङ जोंना केमेरामेन बिथाङाबो फैनानै दंखायो जिरायनानै दङ थ' बिथांखौबो आङो एसे जेनेबा माबायदि नांगौ फसायदोंबा आरो कमेन्टआव बुंहर फसायदोंबा गार्लफ्रेन्ड गैया सिंगोलखा ओमफ्राय सार मारै फैखौ न'निफ्राय मा गैया मोनसे दिनै आच्छा दिनै शर्टखौ बोरै लानाय थांगोन दा कनसेप्टनि मथेसो बुंनो हाथ'आ रिलिज जाबा नुगोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोन होमबानो नुथारगोन थैंक यू निर्मल बसुमतारीसिम थैंक यू जोबोर साबायखर थाबाय बिथांनिसिम थ' नायबाय थादो आरो जोंना नै नोंथांमोन आं जायखौ माने मोनफायसिगोन होनदोंमोन बिथाङानो नै बिथांनि मुङा अमृत बिथाङानो जोंनि दा नैबे बैसागो मेथाइआव माने मेथाइखौ खनदों बिथाङा थ' बिथांखौ आं फंनैसो बिबुंथि होनो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोफोर आं फार्स्ट टाइम बैसागु मेथाइ खनदों मेथाइखौ बानायनाया 6 मासानो जाबाय बुंनो थाङोबा ओमफ्राय लकडाउन जाबायना गेजेराव थांनाय बोसोरावनो खालामनो गोनां नाथाय एबार सुजुग मोनबाय एबार खालामनोसै दा बेखौ लिड लादों दा बिथां केमेरामेनानो रन्जन बर'आ आं रोजाबदों आरो लिरनायाबो आंनो लिरदों टिमखौबो आंनो खालामदों आरो मिउजिकखौ होदों अमर बर' स' नोंथांमोना गासैबो जोंनि भिडिअखौ अनसायना लागोन होननानै मिजिं थिबाय लोगोसेयावनो बेसेबां हायो नोंथांमोना गावनि लोगोजों शेयार खालामबानो जाबाय लाइक कमेन्ट प्लिज आरो साबस्क्राइब खालाम चेनेलखौ स' थेंक इउ बेखिनिखौनो बुंगोन नोंथांमोननि अननाय मोनगोन होननानै आङो मिजिं थिबाय गोजोन्थों थैंक इउ थ' बिथांसिं जोबोर साबायखर थाबाय बिथाङा मोजाङैनो बिबुंथि होबाय थ' नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ आं आरो देखायबावगोन नोंथांमोननो भिडिअआ जोबजासिम नायबाय थादो नोंथांमोना आरो दासान्दि जोंना हिर'इनाबो फैखाना दंखायो मेकआप लागासिनो बिथांखौ मेकआप फोनगासिनो आरोना ओमफ्राय बिथांनिबो फंनैसो बिबुंथि लाखिगोन आङो नोंथांमोननि सेराव जोंना खिन्थु हिर'इना बर' बुंनो रोंनाय नङा हारसासो बुंगोन बिथाङा थ' नोंथांमोना नायबाय थादो आं दसेनि उनाव बिबुंथिखौ लाखिसिगोन बिथांनिखौ दा मेकआप फोननाय जाजोब्बा
आरो लोगोफोर नायदो जोंना आं बावदोंसो मेकआप आर्टिस्टखौनो सिनाखि होनो नोंथांमोननो नै हिमानि नार्जारि बिथांनि मुङा बिथाङा गोबां माने फेमासखा गासैबो मोनथिखागौ थ' अल आसाम बेरायबाय बिथाङा जोंनि बे कालचार लाइनावनो खामानि गोबां खामानि मावबाय बिथाङा थ' हिमानि नोंथाङा एसे बिबुंथि लाखिदो नायदो भिडिअखौ अननानै गासिबो ओमफ्राय शेयार खालामना हो ओंखारबाथाय औ थ' थेंक इउ हिमानि नार्जारिसिम बिथाङा दा बेस्थ' दङ मानो होनब्ला हिर'इनखौ दा जोंना मेकआप फोनगासिनोथ' बेखायनो माने गोबां खोथा बुंनोबो हाला दा आरो फारसेथिं कर'नाबो जागासिनो मास्क लानो लागा जाखाद' थ' थिग दं लोगोफोरा नायबाय थादो नै लोगोफोर शुटिं खालामनायखौ उद्बोधन खालामनायदों फार्स्ट टाइम उद्बोधननि थाखाय रेडि गासिबो गासैबो बर्थमान रेडि जाना दं नायदो लोगोफोर फार्स्ट टाइम प्रार्थना खालामग्रोनायदो आरोना शुटिंखौ लायैनि सायावनो प्रार्थनाखौ खालामना लाग्रोनायदो जोङो जेन मोजाङै मोजां जोङो खालामनानै फोजोबनो हाथों थ' नायबाय थादो लोगोफ्रा हाय रेडि ना शुटिं जाबाय जोंना हिर'आ नै बिथाङानो पिंकु ब्रह्म आरो बिथांनि मडेलिंखौ नायदो दसे डिजाइनखौ
नायदो लोगोफोर बियो सेकेन्ड दिना शट लानाय लोगोफोर आरो बे सेकेन्ड दिना शट लानायाव सानजौफु टाइमाव ब्रेकफास्ट खालामनाय थ' नोंथांमोना नायबाय थादो बिथांमोनखौ दिन्थिगासिनो आङो जेसेबां आर्टिस्ट दङ बिथांमोना दासान्दि नास्ता खालामगासिनो थ' नायबाय थादो लोगोफोर नै बिथांमोना परथा जागासिनो आरो नै आरो दंबावो आलु भाजि थ' नायदो जागासिनो नै जोंना गायकआ नास्ता खालामखांबाय फुंनि बिथाङा दा एडभान्स जादोंमोन आरो दा बिथाङा जाखांनानै थांसिगोन गिल रुमसिम जोंना मेकआप लायसिगोन माने लानो होसिगोन हिर' हिर'इनफोरखौ आर्टिस्टफोरखौ नायबाय थादो नैबे जा जोंना लोगोफ्रा फुरा रेडि नास्ता खालामनो थाखाय जिरायदों बिथांमोना दासो मोनफैदों नायबाय थादो नै बिनानावा लाजिनाङा आखाइखौनो खोबथिगासिनो लाजिनाङा मोजाङै जादो आरो खामानियाव नांदों आरोना मोजाङै एक्टिंफ्रा मोजाङै खालामदो नै जोंनिया रेडि जागासिनो आरो बे जाबाय लास्ट मेकआप नै ओमफ्राय लास्ट ड्रेस जोबथा ड्रेसनि डिजाइन खालामगासिनो ओमफ्राय नै लास्ट जोबथा ड्रेस खालामनाय जोंनि हिर'आ नै बर्तमान ड्रेस खालामना होगासिनो लोगोफ्रा नायदो लास्ट मेकआप लोगोफोर नै